खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन जोङो एटीएम कार्डखौ गावबागावनि मबाइलजों माबोरै एप्लाइ खालामो। गोबां मानसियानो आंनाव कमेन्ट खालामना बुंहरदों एटीएम कार्ड एप्लाइनि भिडिअ लाबोनानै, बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनै लानानै फैबाय एटीएम कार्डखौ जोङो गावनि मबाइलजोंनो माबोरै एप्लाइ खालामो। इजि प्रसेस, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। फुल भिडिअ नायजोबदै, बिनिफ्राय नोंथांमोनाबो गावबागावनि मबाइलावनो एप्लाइ खालामना लानो हागोन। बिनिफ्राय आं बुंनो सानो जायफ्रा नैबे गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो हाबदों, नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। आरो लोगोसे जायफ्रा फेसबुक पेजाव फलोवार्स गैया, नोंथांमोना फल' खालामना लानो हागोन। आं फेसबुकाव सिगां हगारगोरो, नोंथांमोना फेसबुकावबो मोननो हागोन माखासे भिडिअफोरखौ। बिनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आङो नोंथांमोननो खोन्थालांसै जोङो एटीएम कार्डखौ गावबागावनि मबाइलजों माबोरै एप्लाइ खालामो आरो बबे एटीएम कार्डखौ एप्लाइ खालामगोन आं बेखौबो खोन्थागोन। आङो SBIखौ खोन्थागोन, नोंसोर नायलांबानो जाबाय। जोङो स्टेट बेंकनिखौ माबोरै एटीएम कार्डखौ एप्लाइ खालामो गावनि मबाइलजोंनो, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबानो जाबाय। अब्ला भिडिअखौ जागायलांसै, नोंसोर नायलांबाय थादो। जोङो एटीएम कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो एप्स बाहायनांगोन। बिनिफ्राय जोङो वेबसाइटआवबो हायो, जोङो क्रोम ब्राउजाराव थांनानैबो एप्लाइ खालामनो हायो। बिनिफ्राय आङो दा नोंसोरनो एप्सजोंसो खोन्थागोन। बेखौ एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो प्ले स्ट'रखौ अपेन खालामबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय, आङो बेखौ डाउनलड खालामखाना लाखानाय। बिनिफ्राय नोंसोरबो बेयाव सार्च खालामबानो जाबाय SBI इउन' एप होननानै। बिनिफ्राय नोंसोरो इनस्टल खालामना लादो। बेखौ इनस्टल जाखांबाथाय नोंसोरो अपेन खालामनानै होबानो जाबाय। अब्ला नायलांबाय थादो, आं नोंथांमोननो खोन्थालांसै। अब्ला आं अपेनाव थुनसै, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। फारसेनिफ्राय नायनानै मोजां खालामदै, नङाब्ला नोंसोरो बुजिनाय नङा, रोंनायबो नङा। अब्ला नायलांदो। बेनिफ्राय नायबानो जाबाय, बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। आं सिगांनो खुलिखाना लानाय नालाय आङो दा लगिनआव थुगोन, नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। आङो लगिनआव थुनानै होनोसै। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवनानै फैगोन। बेयाव नोङो नोंनि दोननाय पिन, एमपिन होनो बेखौ नोङो बेयाव होदो। बिनिफ्राय नोंसोरो इउजार आइडिजोंबो खुलिनो हागोन। बिनिफ्राय आङो दा एमपिन होनानै बेयाव लगिन खालामनोसै। अब्ला बिनि पेजआ गेवनानै फैगोन, नायदो। बिनिफ्राय नोंसोर गोजौआव नुदों 3 डट, बे 3 डटआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन। नोंसोर गाहायाव नुदों सार्भिस रिकुवेस्ट, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय नोंसोरो मोजाङै। बेयाव नोंनि बेंकनि प्रफाइल पासवर्डखौ बेयाव होदो। बिनिफ्राय नोंसोरो गाहायाव नुदों साबमिट, बे साबमिटआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन। नोङो एटीएम कार्डखौ बा डेबिट कार्डखौ नोङो एप्लाइ खालामनो थाखाय नैबेयाव दंखायो एटीएम डेबिट कार्ड, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन, नायबानो जाबाय नोंसोरो। बेयाव मोनब्रै अप्शन दं, नोंसोरो नैबेयाव थुबानो जाबाय रिकुवेस्ट निउ रिप्लेसमेन्ट, बेयाव थुनानै होदो खनसे। बेनिफ्राय बेनि पेजआ बेफोरबायदि गेवनानै फैगोन, नायबानो जाबाय नोंसोरो। गोजौआव दङ सेलेक्ट एकाउन्ट, बेयाव दङ प्लिज सेलेक्ट, नोंनि एकाउन्टखौ नों सेलेक्ट खालामनांगौ। बेनिफ्राय बेयाव दङ नेम अन कार्ड, नोङो बे एटीएम कार्ड बा डेबिट कार्डखौ सोरनि नामाव बिहरगोन बिनि नामखौ बेयाव होदो। बेनिफ्राय गाहायाव दङ बे प्लिज सेलेक्ट, बेयाव सेलेक्ट खालामनांगौ नोङो एटीएम कार्डखौ माखौ लागोन बेखौ बेयाव सुइस खालामनांगौ। अब्ला नायलांदो, आङो प्लिज सेलेक्टआव थुग्रोनानै होनोसै गोजौनियाव। अब्ला नोंनि एकाउन्ट नाम्बारा गाहायाव फैगोन। बिनिफ्राय नोंसोरो एकाउन्ट नाम्बारखौ बेयाव टिक मार्क होनानै सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय आं गासैखौबो होजोबसै। बेयाव नोंनि डेबिट कार्डआ माखौ लागोन बेयाव नोङो सायख'नानै लाबानो जाबाय। आं दहायनो खोन्थाखादों नों एटीएम कार्डखौ माखौ लागोन बेयाव ओंखारो होननानै, नोंसोरो बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला आङो मोनसे होनोसै, नायलांबानो जाबाय। नायबानो जाबाय नोंसोरो। गोजौआव आङो एकाउन्ट नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय बेयाव नामखौ होबाय, बिनिफ्राय गाहायाव एटीएम कार्डखौ सायख'नानै होबाय। बिनिफ्राय नैबेयाव टिक मार्क होदो मोनसे, बिनिफ्राय गाहायावबो टिक मार्क होनानै बेयाव बिनिफ्राय नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंनाव OTP नाम्बार थांगोन, बेयाव नोङो OTP नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्ला आंना OTP नाम्बार फैबाय, आंना बेयाव मेसेज फैखाबाय। बिनिफ्राय आं होनोसै, बेखौ होखांनानै नोंसोरो OTP नाम्बारखौ होखांनानै साबमिटआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव नोंसोरनो रेफारेन्स आइडि हरगोन नाम्बार, बे रेफारेन्स नाम्बारखौ नोंसोरो स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बे रेफारेन्स नाम्बारजों नोंसोरो बे बेंकनि एटीएम कार्ड एप्लाइआ जागोन ना जायाखै बेखौ नायनो हागोन। अब्ला दिनै भिडिअ एसेनोसै, दिनै भिडिअआ बेल'सोमोन। बिनिफ्राय जायफ्रा गोदान, अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय चेनेलखौ। बिनिफ्राय जायफ्रा दाबो फेसबुकाव फल' खालामाखै नोंसोर खालामबानो जाबाय। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदो। आं फेसबुकाव सिगांग्रो हगारो दै, फेसबुकाव नोंसोर मोननो हागोन। थेंक इउ अब्ला फुल भिडिअ नायनो थाखाय।